선론할 캄파야는 압수적 미라이라는 다나보니까 불카보라 약남말 부르와 선론할 캄파 진짜 안고 불키란 나랑 갑시다 실은 미라이 타는 시분대가 압수 정을 앱수하고 안 놓고 열면 promote 계속 파티 사티비야 정을 조작한 집은 그 카우랄라 타고야고 선론할 캄파 오하 말고는 오공이래가 타들래 선론 캄파 오공이래가 타들래 오왜 암수고 바이베 타들래 잠바 너그 신나게 하니까 지너의 정리 자팀께서 원내지 않아야 내 선론할 캄파타는 바라다이 따오가 너 다른 시소만 막다와 이제 사냐고 디너의 보로와 유나이티드라는 거 디어와를 유나이티드라는 몰라도 내 भाषाया 선론할 캄파니 रावनि बुङा जे बिफाया बारो युक्रेन युनाइटेड होलांदों लिरनानै मानो हराखै बिसिनि खुगाजों बुंनायखौनो लानानै एथ' गिदिर प्रेस मिट खालामबाय दिनै बेलागो मालायनि फाफ्लियाव सिलाय गावनाया मा होनो हारसानि मालाय फाफ्लियाव दोनना सिलाय गावनाया आनर खान्द बन्दुक मारा ओरैहाय दोननानै सिलाय गावनायनि हारसानि मा होनो खान्डन बन्दुक राखि गुलि मारा नंगौना बेनोना 선론할 캄파सो बेवहाय जाबा नोङो आंखौ हागोन नोङो 선론할 캄파सो बेवहाय आसोला जेबो गैया जों मिथिगौ 선론할 캄파यानो 압수जों मिलायनानै थानांगौनिफ्राय बुरखावग्रा एक नाम्बार गुरुआ 선론할 캄파 मिथिया आंखौ बोखेनानै लाना थाफिननांसिगोनमोन मिलायथारनाय सोमोन्दैहा 압수 जोङो 앱수하고 안 놓고 열면 promote 계속 파티 사티비야 정을 조작한 집은 그 카우랄라 타고야고 선론할 캄파 오하 말고는 오공이래가 타들래 선론 캄파 오공이래가 타들래 오왜 암수고 바이베 타들래 잠바 너그 신나게 하니까 지너의 정리 자팀께서 원내지 않아야 내 선론할 캄파타는 바라다이 따오가 너 다른 시소만 막다와 이제 사냐고 디너의 보로와 유나이티드라는 거 디어와를 유나이티드라는 몰라도 내 भाषाया 선론할 캄파니 रावनि बुङा नंगौ 압수하고 लुबैदों आंबो मिथिगौ प्रमद बर' रोंगोरा बिसोरो आंजों रायज्लायदोंमोनथ' आंथ' एकदम बिराद मोजां आङो सेक्रिफाइस खालामबाय बे समाव आं सरकाराव दंमोनलै बे समाव आं सरकाराव दंमोन प्रमद बर' रोंगोरा ओमफ्राय सासे सोरबा दङमोन साथाम जायखिया रायज्लायदों आं एग्रि आं सेक्रिफाइस खालामनो हायो जोंनि मानसिखौ आङो थिग खालामनो हायो थिग खालामनो हायो माने सोरबा एम सोरबा एमएलए सोरबा बेखौ सिदा खालामनांगौ गैया आं मेनेज खालामनो हायो होनना बुंखाथारनाय आं मेनेज खालामनो हायो होनना बुंखाथारनाय बेखौ नुनानै 선론할 캄파या जाया बिसोरजों ओरै होननानै मिलायनायनिफ्राय गोजानाव लाना थांनाया बे 선론할 캄파यानो बा दिनै बबाव थाखोमानानै खामानि मावबाय थादों गासिबो मिथिगौ काहानि दङ जोंहा दिनै माने 압수नि प्रेसिडेन्टआसो आरामसे प्रेस मिट होथ'लायनांबाय मा जाखो बे आरो बे 선론할 캄파 नोंसोरो बे प्रमद बर'निफ्राय मानो रिटेन लानानै लाइजामखौ हरहोनो हायाखै फालाय प्रमद बर' बा इउपिपिएलनिफ्राय लिरनाय लाइजामखौ मानो हरनो हायाखै एबसुनिसिम 선론할 캄파 रिप्लाइ होनो नोंसोर सानैया रावनिफ्रायबो नाङा आंनो नोंसोर सानैया बे इउपिपिएलआव थानानै प्रमदनिफ्राय मानो लिरनानै स्टिक हरहोनो हायाखै एबसुनिसिम जोंहाथ' हरबाय एबसुनिसिम हरबाय लिरनानै जा लिरनानै हरबाय नोंसोर सानैया बे प्रमदखौनो मानो लिरनानै हरनो हाया मा खुगाजों खुगाया दिनै बुंगोन गाबोनबो सोलायनो हायो खिन्थु लिरनानै हरोब्ला प्रमान थाबाय
नों थगायबाबो नोंना प्रमान थाजोबबाय लिरनासो हरदों जोङो खुगाजों बुङाखै एबसुनाव दङ दा जिहेतु लिरनानै होबाय आङो थगाय हाला बिपिएफ दला आरो थगाय हाला ओइ खाम्फा सन्दर लामा बहा थाखोमाना टाउन मावना नोंसोरलाय आवगायबो बहा दारायलै सन्दरा बहा दारायो खाम्फाया बहा दाराय जेंनाथ' जेनखागोन 100% समस्थिखौ नागिरबाबो मोनाखै दाबो बहा दारायलांदों दारायबो दं बहा दारायो सन्दरा बहा खाम्फाया बहा दारायफैदों एकदम थैनो बादि थैलायखानांगौ बबाव थाखोमा बबावबा अर सुबाय थादों बिसोरलाय दा सन्दर आरो खाम्फानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा सन्दर आरो खाम्फानि थार माने जोंनि गेजेराव आरो गुलुं गुजुं लाबोबावनो आरोखि नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया सन्दर आरो खाम्फायानो आबसुजों मिलायहैया दा बहा थाथ'आखै आरो जायला जाम्बा बबाव थानानै मा थाफालाबायदों बेयो एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपिरियेन्स जाखांखाबाय माबा एक्सपिरियेन्सनि नाम लालाबायदों डिफेन्डराव नोंथां बे जायलाया एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपिरियेन्स जानायसो रिजेक्ट मारसै बियो इउपिपिएलआव हाबनानै थाहैखाबाय बे एक्सपिरियेन्सनि चेयारमेन नङा माखौ सायाव लाफालायनाय खोथा बुंलाबायदों बेयावथ' दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' जागोन आबसुनि डिफेन्डर बिथांखौ आं बुंबाय बे जायला खाथियाव दा लाफाथार जुदाखौ लाफाबाबो बेखौ दा लाफा एकदम माने नस्थ' खालामगोन बेहालाय कयथा मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि दा इउपिपिएलआव थानायलाय बे मानसिया बोरै एक्सपिरियेन्सनि चेयारमेन जाबाय मालाखौनो एक्सपेक्ट खालामखांखाबाय आं बेखौ माबा एक्सपिरियेन्सनि चेयारमेन होननानै नाम लानानै सेक्रेटारिया देरहासारसो बिएलटिनिया देरहासारसो सिनायाखै बे दाबादि गेसाव मानसिखौ मानो लाफानानै फेसबुक खालामो आसिबो बायदि गेसाव सौखानाय मानसि दा लाफाथारदो डिसेम्बराव नोंथां एकदम बेखौ दा लाफाथार आं नमस्कार खालामो बे मानसिया मोजां नङा बे खुनु गेरेन्टि गैया बेनो दसेनो बाहाय दं दसेनो बैयाव दं आरो बियो इउपिपिएलआव हाबनानै थाखानायसो बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेतु दा एक्सपिरियेन्सआवबो गैया आरो चेयारमेनबो नङा बेखौ लाफानानै खोथा दाबुं नोंसोर गोजा बुं सेक्रेटारि दं प्रेसिडेन्ट दं नोंस्रा बर' साहित्य सभा दं मा गोथार अर्गानाइजेसन मेरला नन पलिटिकेल अर्गानाइजेसन मेरला दं साइला मोनबायखौ लानानै जेबो लाब गैया आरो बे एक्सपिरियेन्सनि नाम लानो समाया बे जायगाया दा एक्सपार्ट जाखांखाबाय दा बेखिनि खोथा दा जेखिजाया जेन हक जेबो सिन्था खालामनांगौ गैया रायजो राजाफोर जोंहा बिपिएफ हान्जाया सरकार दाखानोसै खालि थारिखआल' थिग जायाखै बेखौ सरकारा 100% सरकार दाखाबाय खुनु जेबो सिन्था खालामनांगौ गैया दिनै सन्दर आरो खाम्फाया गावस्राथ' सरकाराव गैखाला नालाय मा खालामनो हागोन मा खालामनो हाया अरा सुखुमागासिनो अर सुगासिनो दं बे अरा जोंनाव नाङा नोंसिनि बे अरा जोंनाव नाङा मारै नांगौ अर सुनानै नस्थ' खालामनो नागिरदों बेल' खोथाया